रायजोफोरा जेंना दङ ओंखायनो रायजोफोरा नुजाफैदों जे दिनै इउजि ब्रह्म बिथाङा UPPL नि जानानै नमिनेशन फाइल खालामगोन आरो बेवहाय जों बयबो मदद होदों दुलाराय बर' फरायसा आफाद NDB प्रोग्रेसिव NDB पिपल जयेन्ट एक्शन कमिटि गोबां आफादफ्रा बेवहाय मदद होदों जोंनि हारिनिल' नङा गुबुन गुबुन हारिनि आफादफ्रा बेवहाय मदद होदों आरो बिथांमोना गासैबो फैगासिनो दङ रोजा रोजा सुबुङा दिनैनि जि नमिनेशन बेवहाय बाहागो लागोन आरो बेयो मोनसे ओरैबायदि मोनसे बिदिन्थि जे रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों जे थांनाय 15 बोसोराव बेवहाय BPFआ सरकार सालायबाय थादों बिथांमोना MP MLA गावसोरनिनो गेजेराव 5 बोसोर हिरा सरनियाया बर'नि कार्ड लानानै MP जाबाय नाथाय बिथाङा 5 बोसोराव बर' मानसिफोरखौ बर'नि हेंथायै थुनज्लायनायाव बिथाङा साक्सेस जादों बर'नि हेंथायै बै मानसिफोरखौ अर्गेनाइज खालामनायाव साक्सेस जादों नाथाय सासे MP हिसाबै जे समष्टि जौगानायनि थाखाय बे समष्टियाव थानाय हारि हारिसाफोरनि दुखु सुखुनि खोथाफोरखौ लानानै बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै बे ओनसोलनि सुबुंफोरनि जि गोसोनि हास्थायनाय बेखौ बिथाङा फुलफिल खालामनो हायाखै दा बेनिखायनो गुबुन हारिनि गेजेरावबो गोबां जोंजों जगाजग जानाय बा बिथांमोना रागा जोंनाय खुद्रिनाय बेखौ नुनो मोन्दों बिसोरनि फारसे दा बेनिखायनो नैबे बिसायख'थियाव उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा देरहानायनि मेक्सिमाम माने माबाया फैबाय दायो सान्सआ फैबाय आरो रायजो राजाफोरनि ओंखारनायखौ नायोबा बिथांनि देरहानाया दिनैनि अक्ट'आव प्राय सिउर जाबाय दा नंखायनो आङो खावलायगोन जे जोंहा बर'आ गोबाव समनि जेंना दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय NDBनि सोमावसारनाय गोबां जेंना दङ जोंनि हारियाव दाबो बेराफारसेथिं फरेस्ट डुवेलार्स एक्टआ दाबो इमप्लिमेन्ट जायाखै बर'निनो सरकारमोन आरो आब' प्रमिलायाबो फरेस्ट मिनिस्टारमोन लोगोसे WPT मिनिस्टारमोन दाबो हा हुनि जेंनाया जोबाखिसै BTCआव आयेन कानुन दाबो बानायनो हायाखै सोलोंथाइनि जेंनाया जोबाखिसै मास्टार थिसननांगौ फरायसालिफ्रा थिग मथे सोलिनांगौ बेफोर जेंनाफोरखौ दाबो सुस्रांनो हायाखिसै बेराफारसेथिं दानि दैदेनगिरिफ्रा एसे उल्था खामानि मावनायखौसो नुदों आलादा रायजोनि जेंनायाव बिथांमोना सानफ्रोमबो उल्था खोथाफोरखौ बुंगासिनो दङ जेराव जोंहा 5,000 सुबुङा जिउ गारनो गोनां जाबाय जोंहा गोबां सुबुङा जेल जानो गोनां जाबाय बेबायदि समाव बयबो बर' जेंनानि सुस्रांजानायखौ बयबो लुबैदों जोङो सोमावसारदों जोङो सरकारजों रायलायदों राजखान्थियाव डाइरेक्ट इनडाइरेक्टलि जोङो बाहागो लाबोदों नाथाय दिनै साफ्रोमबो बर' फिसायानो लुबैदों जे बर' जेंनाया सुस्रांजानांगौ दा बेबायदि समाव बिथांमोननि उल्था खोथा बुंनायखौ नुनानै साफ्रोमबो बर' फिसायानो रागा जोंदों इभेन BPFनि गाहाय थाखोनि गोबां सुबुंफ्रानो दिनै रागा जोंनानै बिथांमोना जोंजोंसो ओंखारफादों आरो बियो जोबोद मोनसे मोजां बिदिन्थि जे हारिनि अलखदनि समाव जों खौसे जानांगोन हारिया गसंथानो थाखाय खौसे जानांगोन हारिनि जौगानायनि थाखाय खौसे जानांगोन हारिनि थामोनथा आरो खौसेथिखौ रैखा खालामनो जोङो खौसे जानांगोन दा बेफोर गासैबो बिथिंखौ नायनानै एबारनि जि बिसायख'थि बेवहाय इउजि ब्रह्म बिथांखौ जेरैखि जाया जोङो लक सभायाव दैथायहरनो हासिगोन बेखौ सिउर जाबाय आरो बिथांखौ लक सभायाव दैथायहरनो हायोबा जों जिफोर जेंनाखौ लानानै सोमावसारदों जेफोर जेंनाखौ लानानै गभर्नमेन्टजों सावरायबाय थादों बे जेंनायाव बिथाङा थांनानै हारसिङैनो 50%नि बारा रलखौ लाहैगोन आरो जों रायजो राजाया 50% सोमावसारनाय नारसिननाय बायदिसिना खामानिखौ मावोबा जोंनि जेंनाया थाबनो सुस्रांजागोन जोङो बेखौ नुहुरो कर्नाटकआव थानाय बेंगालराव थानाय गुबुन गुबुन दिल्ली बम्बाइआव थानाय लाइमोनफोरा भिडिअ खालामना हरगासिनो दङ UPPLनो भट होनांगौ होननानै आरो हाग्रामा महिलारि बिथांखौहाय दुखु मोननाय फोरमायदों बड'लेण्ड नाङा होननायनि थाखाय बेनि सायाव मा बुङो ना निस्सय बेयो जागोन दिनै सारा आसामनि सारा इण्डियानि सोरबा मिलिटारि मावनानै दङ सोरबा CRP मावनानै दङ सोरबा ITBPआव मावनानै दङ सोरबा इन्डास्ट्रियाव हाजिरा मावहैदों गासैबो गथ'फ्रा फंबायफ्रा लाइमोनफ्रा जोंनि बर' फिसाफ्रा बयबो दुखु मोनदों हाग्रामा महिलारिया जेला बुंबाय 110 खोन्दो बड'लेण्ड जाया बड'लेण्ड जानायनि खुनु क्राइटेरिया गैया बड'लेण्डआ आं थाजासिम आरो BPF थाजासिम खुनु दिन बड'लेण्ड जाया मोनसे समाव लालु प्रसाद जादबा जेला बिहारनि चिफ मिनिस्टारमोन बिथाङाबो बुंदोंमोन जे आं थैबासो आंनि गोथै सहनि साजों थांनानै झारखन्ड रायजोखौ दानानै होनांगोन होननानै उनाव बिथाङा गाव थानायावनो राजखान्थि अलखदाव जेला गोलैबाय गावनो बिथाङा झारखन्ड रायजोखौ दिनै सोरजिना होनो गोनां जादों आरो बिनि उनाव नुबाय जे झारखन्ड रायजोआ ओरैबायदि जौगालांबाय झारखन्ड रायजोनिफ्राय दिनै स्पर्ट्सआव बिराद दावखादों कालचाराव जोबोद दावखोदों रांखान्थियाव जोबोद दावखोदों बिथांमोना झारखन्डआव रायजो जानाय सान्थालि आदिबासि गोबां गोग्लैसोनाय सुबुंफ्रा दिनै गावबा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै संसार जानो हादों दा बेबायदि समाव दिनै जाय हाग्रामा महिलारिया मोनसे समाव BLTनि चेयारमेन जानानै आलादा रायजो बिदोंमोन सिलाइ गुलि अरनानै खुगायाव समाय लादोंमोन आलादा रायजो मोनागौमानि जिउ होगोन थेवबो जों नागारा बेबायदि होननाय सुबुङा दिनै फैनानै 15 बोसोर सरकार
सरकार सालायनानै गावनि नांगौमानि रां रुफा धन सम्पति खामायनायनि उनाव आलादा रायजोखौ नांला आलादा रायजोआ जाया आलादा रायजो जानो थाखाय क्राइटेरिया गैया बेबायदि होनोब्ला साफ्रोमबो बर' फिसायानो दुखु मोनगोन दा बेनिखायनो आं खावलायोसो बिथांखौ जे बेबायदि खोथाफोरखौ बुंनानै राजखान्थि खालामनाङा राजखान्थि खालामनो गोबां खोथाफोर दङ जौगानायनि खोथा बुंबानो जाबाय दिनै आसामनि जौगानाय इन्डियानि जौगानाय आसामनि प्रजेक्ट इन्डियानि प्रजेक्टखौ लानानै बिथाङा बखिगासिनो दङ गावनि प्रजेक्ट बानाय BTC आव दिनै 32 लाख मानसिफोर दङ 32 लाख मानसिफोर दङ 300-400 कौटि बोसोरै फैसा फैयो आरो बांद्राय फैसा फैबावनोबो हायो लामा दङ बिथाङा लाबोनो रोङोबा नाथाय बेफोरनि गेजेरजों रांखान्थि जौगानाय समाजखान्थि जौगानाय सोलोंथाइ जौगानायनि हाबाफारिफोरखौ लायालासिनो थोंजोङै बिथाङा बायदिसिना बखिनाय मालायनि स्किमफोरखौ लानानै गोग्गानाय बेफोर खामानिफ्रासो सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा दुखु मोनदों बे खोथाखौ बिथाङा बुजिनाया मोजां आरो जोंथ' बयबो लुबैदों जे एबार जे बिथाङा जि बुङा मानो बर' हारिया खौसे जानांगौ आरो जोङो रायजोखौ थगायनो रायजोखौ फोथाय खेबस' खालामनो सोमावसाराखै बिथाङा बुंनाय बायदि जे रायजोखौ थगायगासिनो दङ नाटक खालामगासिनो दङ आंहा रायजोखौ थगायनायनि खुनु उद्देश्य गैया आं बर' रायजो राजाफोरखौ थगायनो हानाय सासे सुबुं नङा फैबाय थानाय समाव नोंथांमोना नुगोन आरो आङो आफादगिरि हिसाबै एबसुनि बड'लेण्ड सोमावसारनायाव फैनो मोननाया आंनि थाखाय मोनसे खाफालनि बाथ्रा गोबां सुबुङा जिउ गारबाय दिनै जों थांनानै दङ जोङो बै मुंख्लंफोरनि सिमांखौ मोगथाङाव महर होनांगोन आङो बेखौ लुबैयो दा बेनिखायनो जे दिनै थाखा फैसानि गलाम जायाजासे बिथांमोना जेफोर गोसोम रां खामायदों बिनि गलाम जायाजासे सोरनिबा खुन्दुं मुथानै बहाबा सेल्फ हेल्प ग्रुपनो 10,000 थाखा होनाय बेफोरखौ नायाजासे हारिनि जि जेंना बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बयबो खौसे जानांगौ आं बेखौ लुबैदों आरो दिनै जिखिनि नुदों 60-70% बर'फ्रा खौसे जाबाय बयबो खौसे जानानै 80% बर'फ्रा खौसे जानानै जुदि इउजि ब्रह्मनो भट होयोबा गुबुन हारिनिफ्रायबो माखासे फैखाबाय इउजि ब्रह्मआ देरहानाया सिउर जाबाय